खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आं गोदान मोनसे भिडिअ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय लोगोफोर। ओमफ्राय नै आङो मा ओंख्रि संदोंमोन आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो नोंथांमोना जुदि आं चेनेलाव गोदानबाथाय चेनेलखौ साबसक्राइब खालामबानो जाबाय दे लोगोफोर। भिडिअआनो जाहैबाय जानायनि आरो संनाय आरो जानायनि आरोना लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थादो। जोंहा दैमायाव गुरनाय ना गुरहैदोंमोन आरोना, ओमफ्राय बिदि मोनबोदों। ओंख्रि गोबाबजों संनानै जानोसै आरोना इजों। मैगं बुथुमनाया बेनो आरोना लोगोफोर, माबा मोननैसो मैगं बुथुमनाय बियो। लोगोफोर आङो ना फिथिख्रिखौ बासि लादों आरोना। ना फिथिख्रिखौ माने पियासजों ओरैनो एवनो थाखाय ओंख्रियाव होबाथाय माने सुब्रेव जायो नालाय, ओंखायनोथ' ना फिथिख्रिखौ आं बासिनानै ओमफ्राय ओरैनो फिसा फिसा बिदि दुसुमा आरिखौबो होदों आरोना, नाथुर आरिखौ। ओमफ्राय थेवबो आं फिथिख्रिखौ सिगांनो बासिखांनानै लादों आरोना नै। ओमफ्राय लोगोफोर आं नाखौ एवनो नागिरबाय आरोना, नै थावाबो जा गुदुं जाखाबाय। ओमफ्राय बिदिनो एवबाय आरोना आङो खेबसेनो एवजोबखादों आरोना आङो एवफ्रामनानै लादों माबा ओंख्रि गोबाबाव होनो थाखाय आरोना। ओमफ्राय आङो हालदै संख्रि होखाना होबाय आरोना, होखाना होनानै ओमफ्राय एवफ्रामनानै लाबाय आरो। लोगोफोर आङो नै नाखौ एवनो थाखाय पियास आलु होनानै लादों आरोना, ओरैनो एवफ्लेलायाबो ओरैनो पियास आलु होनानै फ्राय एवदों आरोना आङो। ओमफ्राय एवबाय थादों आरो लोगोफोर पियासखौ बिदि ओमफ्राय खामफ्राम एवनानै माने ओमफ्राय आं नाखौ होना होदों आरोना। नाखौ होनानै बांद्राय गेब्लेजासे बिदिनो एवनानै ओमफ्राय आङो माबानानै दसे गोबावैनो एवनानै खेबसेयैनो जायासै आरोना, ओमफ्राय बेयाव हायखांनानै लादों आरोना। बेनि उनावहाय बेयावनो डाइरेक्ट मैगंखौ होना होदों आंहा आथुरनो जि गरमजों माजों आथुरजोंनो माने मैगं आलुखौनो होनो बावगुलायदों आरोना। आलु आरिखौनो होखालायबावदों उनावसो, ओमफ्राय दै होखांनायनि उनावसो आलुआ होनाय जादों आरो लोगोफोर। बेयो जाहैबाय खारदै आरोना, बे हाद्रि हुद्रि माने गुफुंला जाना दंमोन। ओमफ्राय आङो एसे माबानानै संख्रि आरि होखानानै खारदैखौबो होनानै एवखादों आरोना लोगोफोर। ओमफ्राय बांद्राय एसे रानस्रावस्राव नुनायखाय उनाव आङो दै होनायखौबो देखायनाय जायाखै, उनाव दै एसे होनानै आङो एवखांबाय आरोना लोगोफोर। बेनि उनावसो दै होदों आरो। बेयाव माने आं एसे दै होदेरना होनायखाय एसे गेब्लेसिननाय बायदि जादों आरोना। ओमफ्राय उनाव आङो डाइरेक्टलि दै होना होदों आरोना लोगोफोर। बेनोसै आरो, संथ' बयबो रोंखायो होमबाबो। आलु आरिखौनो होनो बावनानै दासो दै होखांना होदोंमोन आरोना आङो। उनाव ओमफ्राय गोदौनायखाय बिदि ग्लब ग्लब गोदौनायखाय ना एवफ्रामना लानायखौ होना होबाय आरोना आङो लोगोफोर। बिदिनो संबाय आरो लोगोफोर जानो आराम जाखाबाय नै, जाबायल'थानो लाबाय नै लोगोफोर ओंख्रिया। ओमफ्राय नै ना बाथोन, ओमफ्राय ओंखाम लाबाय। जानोसै बेजोंनो आरोना दिनैनिखौ बेजों जानोसै। आलुआ गोसाथार ने? आबै
chuẩn thấy con nó thích mà rồi xin bạn ร็วกันนี่นักคนรู้จักนะก็ทำสิ่งนี้เดี๋ยวบุคคลนั้นพวกเราเป็นซีรีส์จากนี้ก็เห็นจานลงไปสบายนะบุรีอาจจะขาดมันเคลียร์ไปน้ำหนักส่งนั้นจะเนี่ยมันจะเป็นน่าสิบกว่าจากแค่บัสอีดีเมลขนาดนี้นะส่วนน้ำบิลายที่ต้องมาบิเมลขนาดนี้เอ้ยไปเลยเพื่อนที่มีตัวบิ๊กแนนเซอร์นะจำคน next video เลยมันเป็นสิ่งที่ดีนะบายบาย